मैया जोंहा बिटिसिनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा आंनि सायाव खायसे मिसा खोथा बुंदों। बे खोथायानो जाहैबाय आं लायनो इउपिपिएलआव हाबनो थाखाय बिथांजों रायलायदों। दा बिथाङा माबेयाव रायलायदों, मा समाव रायलायदों बेखौ बिथाङा देखायना होनांगोन। आरो रायजो राजानि गेजेराव आंखौ दि नाम फानबाय, आंखौ रायलाया गारा इउपिपिएलआव थांनो नागिरदों, एमपि इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएलआव थांगोन, जा आंनि मान सन्मानखौ बा बिपिएफनि मान सन्मानखौ बिथाङा रायजो राजानि गेजेराव मिसायैनो नंखायै फोसावदों। बेनि थाखाय आं बिथांखौ सोंखारियो आरो बे नंथारै खोथानि थाखाय आंखौ बांसावनायनि थाखाय आं बिथांनि हेंथायै आङो आयेननि बेबस्था लादों। आरो बिथाङा खोन्थानांगौ माब्ला रायलाया, माबेयाव रायलाया, मा समाव रायलाया, बे खोथाखौ बिथाङा खेंफोरथि होनांगौ। जोङो दिनै खामानि मावै मावै बिपिएफ राजनितिक दलनि जोङो सरकाराव गैया। नोंगौ जोङो सरकाराव गैया, थेवबो साफा सानै सोरबा थांनो हायो, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। नाथाय जोङो नंखाय खोथाखौ जोङो रायजोनि गेजेराव फोसावनायनि थाखाय दुखु मोनदों। आरो बिथांखौ जोङो बुंनो सानो, बिथाङा प्रमद बर'नि सासे बुंथिगिरि नंगौना नङा? बिथाङा प्रमद बर'नि बुंथिगिरि नंगौना नङा? बिथाङा जितु सासे राजनिति दलनि बा मोनसे राजनिति दलनि इउपिपिएल दलनि बुंथिगिरि बायदि जिखिनि खोथा बुङो बेखौ जोङो सोमोनांदो। नंथारै खोथाफोरखौ जिहेतु बुंबाय, हाग्रामा महिलारिनि बिथांनि एगेन्सै खायसे नंथारै खोथाफोरखौ बिथाङा बांसावबाय। बिनि थाखाय जोङो बिथांखौ सोंखारियो आरो बिथांनि हेंथायै जोङो आयेननि बेबस्था लानाय जाबाय। आङो खावलायगोन रायजो राजाफोरखौ बिथांनि नंखाय खोथाफोराव जाहाथे रायजो राजाया फोथाया, आं बेखौनो खावलायो। जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव जगदान खालामनायनि माने गैया, बा जोङो जगदान खालामनायनि कुनु प्रयजन गैया। दा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ आङो बे खेंफोरथिखौ होनो नागिरदों। जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव थाङा आरो इउपिपिएलआव हाबनायनि थाखाय, इउपिपिएलआव थांनायनि थाखाय जोंहा जेबो प्रयजन जायाखै। जोंनियावसो फैबाय दोङो। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा, रायजो राजाफोरा जोंनि बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैगासिनो दोङो। बेखौ गिनानैनो जानो हागौ बिथाङा उल्थायै जोंखौ रायजोनि गेजेराव नंखायै बांसावनो थाखाय बे खोथाखौ बुंदों। जियानो जाया मानो बिथाङा जाहाथे इयुनाव बिदि नंखाय खोथाखौ रायजोनि गेजेराव बुङा, आं गोख्रोङै बिथांखौ थांखिनानै बुंथिनाय जाबाय।